खुलुमबाय बेलासनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 17 आगष्ट 2020 समबार फैदो दिननि बेलासनि माखासे खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय अरुणोदय स्किमखौ दिनै जागायबाय। दान मोनफ्रोमबो नखरसेयाव 830 रां मोनगोन होननानै फोसावनाय जादों। मा जायो नायनोसै, नोंथांमोना एप्लाइ खालामदों नामा? आं एप्लाइ खालामाखै। आरो लोगोसे बिथां हेमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि बे आसामनि इडुकेसन पलिसिखौ चेन्ज खालामबाय। आसामाव थाखो 5 सिम बिमा रावखौ लाथारनांसिगोन। जोंनि बे बिटिआर आरो बराक भेलियाव जानाय नङा, मानोना जोंना निजा बिमानि राव दंखायो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि आमजागर होननाय जायगायाव दिनै दहाय सानाव सासे 16 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै देहाखौ फुख्रिनिफ्राय बोखांनानै मोन्दों। पुलिसफोरा बे गोथै देहाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामदों। लोगोसे तेलेंगाना रायजोआव गणेश फुजा सेलिब्रेसनखौ बे बोसोराव जमा फैनानै गाजा गोमजायै फालिनो मोननाय नङा होननानै दिनै तेलेंगाना स्टेट एबा तेलेंगाना सरकारा फोसावनानै होदों। गुबुन फारसेथिं जोंनि बे इन्डियायाव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 57,982 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिनै काश्मीरनि बारामुल्ला जिल्लायाव टेररिस्ट एटेक खालामनायाव 2 CRPF जवान आरो 1 पुलिसा थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय दहाय सानाव जादों बारामुल्ला जिल्लायाव काश्मीरनि। लोगोसे आन्ध्र प्रदेशनि BJPनि लिडार आनजि बाबुआ 2 नाम्बार जौनि फालांगिरि खालामनानै हमजाबाय। आरो बे आनजि बाबुखौ जायबा BJPनि लिडार बेखौ BJP हान्जानिफ्राय बोखारनानै होबाय बा सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि कंग्रेसनि MLA सामारेश दासआ दिनै दहाय फुङाव कलकातानि गंसे हस्पिटालाव कर'ना भाइरास बेमारजों थैनांगौ जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय महात्मा गान्धीया इडली जानो जोबोर मोजां मोनोमोन आरो बिथाङा इडली जानो थाखाय गुजरातनिफ्राय चेन्नाइसिम थाबायनानै फैयोमोन होननानै आइटिआ फोसावनानै होदों। आइटि माने इन्डिया टुडे, बिसोरहा मोनसे निउस दं। बिसोरो फोसावनानै होदों महात्मा गान्धीया इडली जानो थाखाय गुजरातनिफ्राय चेन्नाइसिम थाबायनानै फैयोमोन होननानै। लोगोसे कर्नाटकानि उडुपि जिल्लायाव 4 नावजों ना हमग्राफ्रा दैयाव गोमानानै दङ। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला ना हमग्राफोरनि नावा दै गेजेराव बायनानै बिसोरो 4 बा ना हमग्राफ्रा गोमानानै दं होननानै फोसावनाय जादों। दा बिसोरखौ नागिरगासिनो दङ, नागिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफ्रा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बाय बाय।